6 आंना गोसोथोनाया 6 नाम्बार गानालै गोसोथोनाया 6 नाम्बार गानालै आंना गोसोथोनाया 6 नाम्बार गानालै क्रिसमासखौ सोनो हायाखै सोनो हायाखै सोनो हायाखै सोनो हायाखै उगुरि ना ओनसोलावहाय दुमब्रु बाजार होनाय दं दुमब्रु बाजाराव फैदों एसे ओमफ्राय क्रिसमासनि थाखाय सान्द्रि ना नै बेफोरबायदि सान्द्रि दं माने अमा बेदर फोराननो लांफैनो हागोन ओमफ्राय ओरैनो मेनलि बावहाय बुधबाराव जायो बाजारा खिन्थु दा बर'दिननि थाखाय क्रिसमासनि थाखाय दुमब्रु बाजारखौ समबाराव नेक्स्ट समबाराव लाफिनाय जादों आरो सानसे बाद होनानै समबाराव बाजार मोनसे जागोन बाजार ओरैनो हबा লাগে बाजारটো समबाराव যে খ্রিসমাস আছে না খ্রিসমাসের কারণে সোমবার আর বুধবার দুই দিন আমার 2 দিন বাজার হব লাগে আর বাজারটা ডাঙার হব রাজ্যের মানুষ যদি কিবা বস্তু লাগে সব খাবো মেলা দোকান আইছে মেলা দোকান মানে বহুত দোকান আমার রাজ্যের মানুষগুলা জানিবা লাগে যে তে বাজার হয় আলোপ আগবাড়ি আহিব আমার রাজ্যের মানুষগুলা বাজারত বহু বস্তু খাবো মাংস টাংস সব পাবো গাহরি মাংস বড়দিননি थाखाय दे सानसे नै बेफोरबायदि बेदर फोराननो थाखाय सानदों ओरैहाय आरो कम्बल दं ओमफ्राय ओरैहाय मा होननानै बुङो साजायनो थाखाय नै बेफोरबायदि क्रिसमासनि थाखाय आरोखि ना बेफोरबायदि मोनगोन आरोखि नै बेफोरबायदि ओमफ्राय बिबार मोनगोन समबाराव मोनबावगोन समबाराव दाहैबो ना नाय समबाराव दाहैबोथ' आदसा मा लाखो बाजै खरसा लाबाय बर'दिननि ओमफ्राय नै बेफोरबायदि आरोखि ना गेजेरावहाय समबाराव बन्द थागोन समबारावनो खुला थागोन बर'दिननि थाखाय खुला दङ आरोखि बाजारा ओंखायनो सोरबा दख'ना लानो गोसोब्ला दख'नाबो लानो हागोन नै बावहाय दख'ना दं दै आरो ओमफ्राय सबायनो माबा माबि दख'ना बेसेबां फाननो हाखो दिनै हा समबाराव बाजार दंबावो फैगोन ना फैया हा फैनोसै जायोना जाया माबायदि आदसा बर'दिननि मोजां दख'ना बै साद्रि ना मा बियो आदसा नै बेफोरबायदि मोनगोन आरोखि नै ओरैबो समबारावहाय हा सेन्देला बहानि बिसिना बेयो बेसेबांनि बे गोसोमा 350 बेलाय बेबो गासिबो 350 गोजा बेबो गासिबो आदसा ओमफ्राय बेलाय गासिबो माथो सामब्रानि बायदिसो दैमापुरनि ना डिमापुरनि आदसा लाफैनो हागोन समबाराव फैगोन ना फैया फैगोन समबाराव लाफै नै बेफोरबायदि 350 सेन्देल मोनगोन आरोखि बे गोदान बोसोरनि अफार दंना गैया अफारथ' गैया आदसा क्रिसमासनि नामाव आरोखि ना बे बेसे नाम्बारब्रा 6 आंना गोसोथोनाया 6 नाम्बार गानालै नावलाय लांनो हागौमोन आङो नै बेफोरबायदि आरोखि लांफै समबाराव फैयो दा समबाराव एभेलेबल मोनगोन हा एभेलेबल मोनगोन एभेलेबलथ' जानाय नङा आदसा माने एसे औ ओमफ्राय मानि एसे माने जोंहा क्रिसमासखौ सोनो हायाखै बिदिसो ओमफ्राय नोंहा भिडिअ लाग्रा जों दख'ना नोंना दख'ना दङ नामा हा ओमफ्राय बे बेसेबां ओमफ्राय समबाराव फैगोन ना फैया समबाराव आं थिनालियाव ओमफ्राय बावहाय बुधबाराव फैगोन ना फैया बुधबाराव फैगोन दा जायखिजाया लाफै बावहाय दख'नाफोरखौ बुधबाराव समबाराव फैयो क्रिसमासनि थाखाय आरोखि सानसे एसे एडभान्स खालामनाय जादों आरोखि बेनि थाखाय नै बिजों सोंहैबावनि एसे সোমবারও আহিব না নাই নাহে কিয় মানুষে নাই আজি কিমান বেচা কিনা হৈছে বহনিও হোৱা নাই আজি বহনিও হোৱা নাই এ কম জ্বালা হৈছে ৰে জ্বালা মানে ভবৰা জ্বালা হে কেনেকুৱা হ'ব ৰে খালাটো আনিছে ব্ৰা শুনি খালাটো আনিছে একদম কিবাটো আনিব লাগে না কম জ্বালা হৈছে मा नायखुमाबाय थाखो ओरैहाय समबाराव फैगोन ना फैया समबाराव बाजार जागोन दासो बाजार कमिटिनि माबा फोसावबाय
जागोन ना जाया बिदि बाराय फैगोन बारायदेरनाय बाजारा फैगोन फैगोन दा फैनोसै फैनोसै ओमफ्राय दिनै बेसेबां फाननो हाखो दिनैथ' गैथारा माथो गांसे मानसिया गैथारा ओरैनो बनि जादों जायाखै एसे जाबाय जादों दा दखानाथ' ओमफ्राय बे बाजैसासेया माथो ओरै गिदिंना थाखो गिदिंलाय बाजै दे नायनाया दखानदारा लाजिसे माने लाजिदों माने नै आर'नाइ लाफै समबाराव फैगोन नांगौ बायदि नै लकेल दखना नांगौ बायदि गासिबो दा बे गासिबो आदसा न'आव दानाय जोब नै समबाराव लाफैबानो जाबाय गोथाव दखना दं नै ओमफ्राय सिथाराबो नै गोथावथार मोजां नुगारदों बाजारा समबार आरो बुधबाराव जागोन ओमफ्राय बे ओनसोलनि खाथि खालायाव ना नैबे दुमब्रु बाजारा समबाराव जागोन आरोखि ना सानसे बर'दिननि थाखाय स्पेशेल बाजार जागोन आरोखि होमबाखालि मा नांगौ दुमब्रु बाजाराव लांफैनो हागोन जेरैबायदि दिनै ख्रिस्टमासनि साजायनाय ना ख्रिस्टमासाव बर'दिनावहाय साजायनो थाखाय ओमफ्राय गावनो थाखायनो एटम ममबाति केन्डेल दं ओमफ्राय नै बेफोरबायदि आरोखि ना लांफैनो हागोन बेफोरखौ समबाराव मोनजोबगोन बिनि अनगायैबो गुबुन जेरैबायदि बिबार बेदरनो टर्च लाइटनो ब्लेंकेटनो ना बेफोरबायदि फाथाबारि ओनसोलनि माने हा गान्दु टर्चक बेफोरबायदि आरोखि ना समबाराव दाहैबोना ना समबाराव दाहैबोना समबाराव फैजोबगोन जाहैगोन बिसोर जायनो कम्बल नांगौ कम्बल मोनगोन ओमफ्राय नै बेफोरबायदि गस्ला गुदुंबो मोनगोन ओमफ्राय सेन्देल ना नै बेफोरबायदि खम दामाव मोनगोन एसेब्लाबो सोलिनो आन्था ओमफ्राय नै बेफोरबायदि टर्च लाइट आरो कम्बलनि बाजाराथ' नै हनै बै साइडजोंथ' दखना दङ दखना बाजार समबाराव फैजोबगोन बिसोरबो बेनि अनगायैबो बेदरनो मानो ना बेफोरबायदि मोनगोन आरोखि थ' गोलाव खालामब्ला बेवहायनो दोनथ'बाय बाय बे समाव आङो सानजौफुनि गोजोन हामलायनाय बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय आङो दिनैहाय नैबे दुमब्रुथला बाजारनि सेक्रेटारि जानानै आङो मोनसे बयनिसिमबो गोजोननाय खौरां आङो हरनो लुबैदों आरो आङो गिबियावनो आङो समनि रादाब आरो बड'सा रादाब बिथांमोनखौबो आङो बरायना लानाय जाबाय गोसो गोरबोजोंहाय ओमफ्राय बेनो जोङो बे ख्रिस्टमासनि थाखाय फैगोन समबार आरो बुधबार फैबाय थानाय सप्तायाव समबार आरो बुधबाराव जों बिराद गिदिर थामां मोनसे जोङो ख्रिस्टमासनि बाजार जोङो खालामनो नागिरदों बेवहाय बेखायनो आङो रायजो राजाफोरखौ खावलायहरनो सानदों जिखि बुस्थु फाननो गोसो जादों अमा दाउ बोरमा माइ जिखिया जा खेथि मा खालामो मैगं थाइगंफोर गोबां बुस्थुफोरा जायफ्रा फाननो गोसो दङ फानफैनो हागोन ख्रिस्टमासनि नामाव आरो जायफ्रा मा नांगौ ख्रिस्टमास डेक'रेसननि थाखाय गाननाय जोमनायनिफ्राय जानाय लोंनायनिफ्राय लानानै गोबांथार बायदि रोखोम आगजुफोरखौ मोननो हागोन बेखायनो आङो खावलायदों गोसो गोरबोजोंहाय बयखौबो जोंनि खाथि खालानि रायजो राजाफोरखौहाय जे जोङो बे दुमब्रुथला बाजार कमिटिया जे समबार आरो बुधबाराव बिराद गिदिर बे साननायखौ जों बाजार बानायगोन बे बाजाराव गोसोनि नांगौफोरखौ न'खराव सुफुंनो ख्रिस्टमासनि थाखाय फिसा फिसौफोरनो नांगौखौ न'खराव नांगौफोरखौ जोङो मोनजोबनाय खालामगोन बेखायनो आङो बयखौबो खावलायदों लैहोर ज' फैनानै बे समबार आरो बुधबारनि जे जोंनि ख्रिस्टमास बाजार दुमब्रुथला बाजारावहाय बेखौ बयबो फैनानै आङो गाजा गोमजा खालामफैजानाय आङो गुरै खावलायहरनाय थाबाय आरो ओरैनो जोङो सप्तायाव रेगुलार जोङो बुधबाराव जायो बुधबार दिनाव नाथाय एबाराव ख्रिस्टमासनि थाखाय जोङो बयबो माने समबारावहाय खाथि खालायाव बाजार गैया बेखायनो बे दुमब्रुथला बाजारावनो जोङो समबाराव मा नांगौ बेखौ मोनजोबगोन आरो गेप थानानै बुधबारावबो जोङो ख्रिस्टमास बाजारखौ मोनगोन मानो होनब्ला देग्लायहाय ख्रिस्टमासआ बिस्थिबाराव जोङो बेंटल बाजारखौ मोननाय नङा आरो जोंनि दुमब्रुथला बाजारानो लास्ट जोंनि ख्रिस्टमास बाजार जागोन मानो होनब्ला बिस्थिबारावहाय बर' गिर्जा जागोन बेखायनो बुधबारावनो गासैबो नांगौ बुस्थुफोरखौहाय लांफैनो हाजोबगोन आरो जोंनि बे लोगोसे नोंथांमोननि खाथियावनो पिकनिक स्पटबो दं लोगोसे जोंनि खाथियावनो नै आइफवालि पिकनिक स्पट दङ बेयावबो बेरायलांनो हागोन नोंथांमोना आरो पिकनिक स्पटनि मानसिफ्राबो मा बुस्थु नांगौ जोंनि दुमब्रुथला बाजारावहाय फैनानै लांफैनो हागोन आरो ओमफ्राय बेखौ गुरै खावलायनानै दिनैनि मिथिनायखौ आं बेयावनो दोनथ'नाय जाबाय ডুমরু বাজারটা সোমবার আর বুধবার এই বড়দিন দিনের কারণে আমার সোমবার আর বুধবার বাজার লাগোয়া কথা কইছে তে আমার বাজারটা জানি আমার রাজ্যের মানুষ যিমান রাজ্যের মানুষ আছে আমার সোমবার আর বুধবার আহিবা লাগে আমার বাজারটা আরো ভালো হবা লাগে আমারও যি বস্তু লাগে আপনার রাজ্যের মানুষ সবে পাবো এটুর কারণে আমি রাজ্যের অনুরোধ করছো যে এটু জানি বাজারত আমি যি বস্তু লাগে আপনালোকে আহক আপনালোকে পাব আৰু বড়দিনৰ কাৰণে মানে সোমবাৰ আৰু বুধবাৰ বাজাৰ লগোৱা আমাৰ কমিটি সিদ্ধান্ত লৈছে এইটো কাৰণে আমি ভাবছোঁ যে আমাৰ ৰাজ্যৰ মানুহবিলাক যদি অলপ আগবাঢ়ি আহে আমাৰ বাজাৰটো ভাল হয় সৰু বাজাৰ আছিল এতিয়া ডাঙৰ হওক এইটো কাৰণে আমি বিৰাট
আপনি রাইজৰ লগত আমি বিৰাট কামনা করছু আৰু যি কাপড় লাগে বা যি বস্তু লাগব সবে পাব ধান পাট তিল হরসা যি আছে আমার এতে ব্যাপারী মানুষগুলো আহি থাকে আৰু আহি থাকিব আপোনালোকে যদি মনত পড়ছে যে আমি ডুমরু বাজাৰত তিল হরিষা ব্যৱসায় কৰিম আমার যেগুলা ব্যৱসায় মানুষ আছে তার লগত ব্যৱসায় কৰিব পাৰে আপোনালোকে আহক আগবাঢ়ি আহক এইটোৰ বাজাৰটো আৰু ডাঙৰ হ'ব লাগে আমাৰ আৰু যে বড়দিনৰ কাৰণে যে দুটা দিন মানে সোমবাৰ আৰু বুধবাৰ আৰু দুটা দিন মানে এটা দিন আগবাঢ়ি দিছে যেনে আমাৰ ৰাইজৰ মানুহ বস্তু কিনা বেচা কৰিব পাৰে এই কাৰণে আমাৰ ৰাইজৰ মানে আমাৰ বেপাৰীবিলাক আৰু কি বেপাৰীবিলাকৰ সিদ্ধান্ত লৈছে যে আমাৰ কমিটিৰ লগত সিদ্ধান্ত লৈছে যে দুই একটা যি বস্তু বেচাবা আছে বা কিনিবা আছে আপোনালোকে আগবাঢ়ি আহক আমি ৰাইজৰ লগত এইটো খ্ৰীষ্টমাছটো এইটো বড়দিনৰ কাৰণে এইটো এটা মানে একদিন আগবাঢ়ি দিছে আৰু কি সোমবাৰ দিনে বাজাৰ এই নতুন বছৰ আহি আছে আমাৰ বাজাৰটো এইটো বুধবাৰে হৈ থাকে কিন্তু খ্ৰীষ্টমাছৰ কাৰণে আমি সোমবাৰে আৰু বুধবাৰে বজাৰটো নতুনকৈ লগাব খুজিছোঁ তো সকলো ৰাইজক মই আমন্ত্ৰণ কৰিছোঁ সকলো ৰাইজে যাতে আহে আমাৰ যি বস্তু পাব যি সামগ্ৰী পাব সকলো বস্তুৱেই পাব ফুল মালা কাপোৰ কানি বাল্টিং চাল্টিং যিকোনো বস্তু লাগে সকলো বস্তুৱেই পাব আৰু মাংস টাংস পাব মুৰ্গী চুৰ্গী পাব কিন্তু সকলো ৰাইজক মই এইটোৱেই কামনা কৰিছোঁ আমাৰ বাজাৰখন যাতে বুধবাৰ আৰু সোমবাৰে বাজাৰটো ভাল হয় এইটোৰ কাৰণে সকলো ৰাইজক মই আমন্ত্ৰণ জনাইছোঁ ধন্যবাদ